हायो आरो बेखौबो 16 लिरनाय दं जुदिहे संबिधानाव दस्रा जेबो लामा थाया नाथाय 16 बुंनाय दस्रा लामा थाया होननाया लामा दङ मानो लामा दङ 6A नि मते पेराग्राफ 2 जे माने 7 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनो नांगौ गटिके बेखिनि माने बाथ्रा गटिके बे हिसाबै आं सानो जे गभर्नरआ दा जेखौ होदों बेवहाय भारत संविधाननि 6 शिड्यूलनि पेरा 6A पेरा 2 नि 6A बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो मोनसेया संविधाननि 6थि शिड्यूलनि 16(2) बेनि जि गभर्नरनो होनाय गोहो बेखौ मिसइउज खालामनाय जादों मोनसे प्रोविजनखौ भायलेसन खालामदों माने पेरा 2 6A बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो पेरा 16(2) को मिसइउज खालामनाय जादों गटिके बे हिसाबैनो दा कर्टआव सोलिगासिनो दं जुक्तियाबो जागासिनो दं आरो दिनैनिफ्राय माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय हियारिं लागोन दा दिनै मोनसिगोन बे बेलायाव संविधाननि बेफोर पइन्ट्सफोरनि बेलायाव दिनैहाय माने गभर्नरनि जानानै माने उकिला हियारिंआव मा जुक्ति दिन्थियो बेखौ दिनै स्पष्ट मोनसिगोन आं सानो खुब खम दिननि गेजेरावनो कर्टनिफ्राय जाजमेन्टआ ओंखारगोन नि बाथ्राखौ लानानै जितु कर्ट केसनि बाथ्रा सोलिबाय थादों बेखौ लानानै बायदिसिना माने ससियेल मिडियायाव बायदिसिना बाथ्रा माने फोसावनाय बानसावनाय बेखौ जोङो नुगासिनो दङ एक्चुअली जेरैबायदि ससियेल मिडियाफ्राव बुंदों बेफोरबायदि नङा जे दिनैहाय बिटिसि खुंथाया 5 बोसोर जोबनायनि उनाव बेवहाय गभर्नर रुल होनाय जादों आरो बे गभर्नर रुल होनायखौ बिटिसिनि डिपुटि स्पिकार आरो सासे एक्जिक्यूटिव मेम्बार नेर्सोन बर' आरो जगदीश सरकारा कर्टआव पेटिशन होदों जे संविधाननि जितु बेबस्था दं बे बेबस्था मते बेबायदि जुदि इलेक्शन फाथिनो हायाब्ला थाखानाय सरकारखौ 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ गटिके दानि सरकारखौ एक्सटेनसनसो खालामनांगौमोन नाथाय बेखौ गभर्नरनि रुल होनाया बियो संविधाननि बेरेखा खामानि मावनाय जादों गुबुन फारसेथिं गभर्नरा जे गावनि रुल होदों गभर्नर रुल होदों बेवहाय बियो संविधाननि 16(2) होननाय प्रोविजनखौ बियो दहाय होदों 16(2) प्रोविजन मते जुदि मानिबा कारणाव गभर्नरा सानो जे बे थाखानाय बिटिसिआ संविधानाव थानाय खुनु माने नियमजोंनो आरो सामलायजानो हायै बायदि अबस्था जायो अब्ला राहा गैयाब्ला गभर्नरा गावनो माने बेखौ खुंनो हायो आरो बे खुंथाय गोहोखौ भारत संविधाननि 6 शिड्यूलनि 20(BA) बे पेराग्राफाव माने लिरनाय दं जे गभर्नरा माब्ला गावनि माने क्षमताजों बियो खामानि मावनो हायो आरो बे मते गभर्नरा गाव रुलखौ खामदों होननानै बिथाङा एफिडेभिटआव होदों दा बे मते 20(BA) मते जुदि थाङोब्ला बेवहाय बुंजों जे बै 62 बायदि पेराग्राफाव अब्ला बियो काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि बियो कनसाल्टेशनखौ माने खालामनानै लानांगौ कनसाल्टेशन माने बिसोरजों रायलायनांगौ आरो बिसोरनि डिसिजन साजेसन मते जानांगौ आरो माबा थायोबा बिसोरो बेखौ एग्री जानांगौ कनसाल्टेशननि ओंथिया बे नाथाय बे कनसाल्टेशनखौ खालामाखैमोन आरो बेखौनो कर्टआव केस होनायावबो जि पिटिशनार बिसोरो बे पइन्टखौ माने होदों आरो बे बेलायाव दा एफिडेभिटआव गभर्नरनि जितु कमिशनार सेक्रेटारि बिथाङा बुंदों जे जुदि काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि खुनु डिसिसन नङाब्लाबो बेवहाय गभर्नरनिफ्राय चिफ मिनिस्टार आरो WPT मिनिस्टारजों फाइलनि माने थांलाय फैलाय माखासे माबाया जालायबाय थादों मुभमेन्टआ आरो बे मुभमेन्टआ कनसाल्टेशन दं होननानै बुजायो बियो आरो ओंखायनो जेखौ काउन्सिल अफ मिनिस्टारनि कनसाल्टेशन लायाखै होनदों बा खालामाखै होनदों एक्चुअली बे नंखाय गतिके बे जितु फाइल गिदिंनाय बेनो मोनसे माने कनसाल्टेशन होननानै बिथांमोना बेखौ एफिडेभिटआव दिन्थिनो नागिरदों अदेबानि संविधाननि गोबां पेराफ्राव क्लियार बुंनाय दं जे काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि कनसाल्टेशना बेखौसो बुङो जे काउन्सिल अफ मिनिस्टार मन्त्रि सभाया बेवहाय सिद्धान्त लानानै गभर्नरनो हरोब्ला आरो बेखौ गभर्नरा माने बे मते खामानि मावनांगौ आरो नङाब्ला गभर्नरा जुदि माबा मोनसे सानोब्ला काउन्सिल अफ मिनिस्टार्सनो बेखौ माने नायबिजिरनो थाखाय बा बिनि सायाव माने सावरायनानै डिसिसन लानो थाखाय बिथाङा हरनांगौ
नाथाय BTC खौ सासन खालामनायनि बेलायाव गभर्नरनि अफिसनिफ्राय कुनु काउन्सिल मिनिस्टारनिसिम जेबो बेबायदि गभर्नर रुल होनायनि सायाव प्रपोजाल हराखै आरो काउन्सिल मिनिस्टाराव बिनि सायाव सावरायनाय जायाखै आरो जेब्ला चिफ मिनिस्टार बिथाङा माने माबानो गभर्नरनो प्रपोजाल हरदोंमोन एक्सटेनसननि आरो एज पार कन्स्टिटिउशनेल प्रभिजन मथे जेरैबा खालामजायो 5 बोसोर थांनायनि उनाव बेखौबो जि साजेसन हरदोंमोन काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि बियो डिसिसन नङा बेखौ केबिनेटआवबो सावरायनाय जायाखै मन्त्रि सभायावबो सावरायनाय जायाखै दा ओंखायनो बे बेलायाव दा कर्टआव जिहेतु सोलिबाय थादों दा कर्टनि जाजआ दा हियारिं लाबाय थादों बे हियारिंनि उनाव बिथाङा मा राय होयो बिनि सायावसो फाइनाल माने डिसिसना जाहैगोन आरोखि दा ओंखायनो जों जेखौ नुदों दा गभर्नरा माने कुनु पद्धे नैबे सिटुएशनाव गभर्नर रुल खालामनो हाया संविधाननि पेराग्राफ 2 द'थि शेड्युलनि बिनि 6A आव लिरनाय मथे जे 5 बोसोर गभर्नमेन्टआ जेब्ला जोबो टार्मा आरो बेवहाय जुदि माबा मोनसे इमार्जेन्सि खारननि थाखाय इलेक्शन फाथिनो हाया अब्ला गभर्नरा 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ होननानै स्पष्ट भाबै लिरनाय दंखायो आरो बे मथे गभर्नरा एक्सटेनसन खालामनांगौमोन 6 आरो जुदि बेवहाय सोरबा लोमजानाय दं बिनि थाखाय हस्पिटालाव जोंहा आइसोलेशन माने बेड दं वार्ड दं जेब्ला जुदि लोमजानाय दङब्ला बे लोमजानाया बे आइसोलेशन वार्डआव थाहैगोन गतिके जुदि बेबायदि जादोंबा बियो थिग जायाखै एज पार माने जितु गाइडलाइन बे मथे जायाखै आरो निश्चय बे बेलायाव सोरबाफोर मोनथियोब्ला लोगो लोगो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननो जनायनो हायो कारण एभ्रि क्वारेन्टाइन सेन्टाराव मानसि थानांगौ जोंनाव बे भिडिअ माबा फुटेज भिजुअलबो दंखायो फार्मासिस्टआ गावनो माबा इन्टारभिउ होदों आंनो ओरै थोरै बे जाहैबाय मोनथिहोनो थाखाय खिन्थु आं बुंनाया जाहैबाय जाय मोनथिबाय बे जिहेतु बयनिबो थाखाय गिथावना बियो लोगो लोगो डिसिनो इनफरमेसन होनांगौ बा जायखि जाया दा बे बेलायाव माने जितु क्वारेन्टाइन माने सेन्टारनि बेलायाव खामानि मावदों सोरबा सार्कल अफिसनि मानसियाबो दायित्व दं सोरबा पुलिसाबो दायित्व दं पुलिसनो खोन्थाब्लाबो बे जागोन बे मथे बिसोर बेबस्था लागोन आरो जाय बेवहाय जायनि थाखाय बे जादों बे पानिशमेन्ट मोननांगौ कारण बिनिफ्राय जुदि दा बे जुदि पजिटिभ केस जायो हस्पिटाल माने फार्मासिस्टआबो जुदि बेवहाय इनभल्भ जायो आरो बेवहाय जुदि सानसेयाव बहुतजन मानसिया मुलि बायफैयो होमब्ला बिसोरबो गासिबो क्वारेन्टाइनाव थांनांगोन जुदिहे पजिटिभ ओंखारो ओंखायनो फार्मासिस्टफ्राबो गावस्रा दायित्व दं बिसोर कुनु क्वारेन्टाइनाव थानाय मानसिनो मुलि होनो नाङा आरो दंब्लानो बिसोरखौ एड्रेसखौ लिरना लाखिनानै थिनहरनांगौ आरो एडमिनिस्ट्रेसननो जनायनांगौ गतिके बे बेलायाव आंखौ दा बुंबाय आं निश्चय डिसिखौ बुंसिगोन डिटेल्सखौ आं दा लागोन बबे फार्मासियाव मायाव इनकुइरि खालामथों किन्तु बयनिबो थाखाय आं बुंदों क्वारेन्टाइनाव जेब्ला थायो क्वारेन्टाइनाव गासिबो नांगौ जिनिसखौ एडमिनिस्ट्रेसननिफ्राय एरेन्ज खालामनानै होनाय जायो गासिबो जानाय लोंनायनिफ्राय आरम्भ खालामनानै इभेन बबेबा एलेकाखौ दिनै कन्टेनमेन्ट जन खालामदों बेवहायबो जि नांगौ बेखौ एडमिनिस्ट्रेसननिफ्रायनो जगार खालामनानै होयो इनक्लुडिं जानाय लोंनाय समस्त जि नांगौ आरो माबाफोर बायनानै लायनांगौब्लाबो लिस्ट हरगोन मा हरगोन बेखौ दसे एरेन्जमेन्ट खालामनानै बिसोरनो गेटआव होफैगोन गेटनिफ्राय बिसोरो लानानै थांनांगौ बेखौ जों बयबो मोनथिलायनाया मोजां आरो जेखौ दा मोनदों नोंथांमोना जास्ट रिपर्टारल' नङा जासे साफा साफा समाजनिबो व्यक्ति हिसाबै बेनि थाखाय इनफरमेसन होनाय होसिगोन दा जेरै जों बाक्सायाव इसेबां प्रब्लेम जायाखै मानो होननानै बुङोब्ला बाक्सानि मानसिया क'क्राझारावनो दङ दा गतिके बाक्सायाव क्वारेन्टाइना लकेलि जुदि सोरबा पजिटिभ केस जायाब्ला बे क्वारेन्टाइननि कुनु माने खोथा गैया गतिके नैबेवहाय 14 दिन थानानै जुदि नेगेटिभ केस बा बेयो क्वारेन्टाइनावबो थाहैया किन्तु दा बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जुदि बिनिखौ लांनो हायो अब्ला बाक्सा डिस्ट्रिक्टनि दिनैनो अनलाइनाव खालामनांगोन दा गतिके दिनैखौ मोनाब्लाबो नेक्स्ट समनि थाखाय बियो नाजाबाय थाब्लानो जायो आरो गाव मालाबाबो गावनि जायगाखौ नागारथ'नो नाङा जेब्लासिम बिनि ट्रेभेला माने माने मा होनो फैनायनि बेबस्थाया सम्पुर्ण जाया होमब्लासिम बियो न' भाराब्लाबो बेखौ नागारनानै ओंखारनो नाङा खारन बायह्रायाव सोरखौबा नायनो जोथोन लानो दिनै रावबो गैया जोंनि जायगायावबो गैया मालायखौ दाय होनानै जोङो लाब गैया ओंखायनो गावनि माबाखौ ट्रेभेल माबानि थाखाय जिखिनि एरेन्जमेन्ट बे फाइनेल जाब्लासो न'निफ्राय ओंखारबोनांगौ सार खोनानो मोन्दों बे प्रसान्ति लसा क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाया उदाङै फार्मासियाव मुलि बायहैदों
दा बेयाव जोंहा एसे गिनो गोनां बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेबस्थानि सायाव क्वारेन्टाइन सेन्टार जेसेबां दं बिनिफ्राय ओंखारनो मोना 1 नम्बरा 2 नम्बर बिसोरनो क्वारेन्टाइनाव थानायाव जानाय